দাদা সবগুলো ইন্দুর খাওয়াই যে দেখ তো ফালতু হয় নাকি মানুষগুলো কিরকম মাল স্যার ইচ্ছা করে দেখা দেওয়া এটা এক্সপায়ার ডেট মনে হয় এটা জানে না না আমি খাই দোকানদার হয়েছে কয়েছেন জানে না এখন তাও জানে না जेनेबा बिदि बेफार खालामबा सोरबा बिनि दखानाव थांनो गोसो जागोन नामा आं फन हरनानै बुंहरदों आरोना खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय गय जादों दे आङो दायो मर्निं नङा सानसुनिफ्राय स्टार्ट खालामनाय जाबाय ब्लगखौ दिनै माने मर्निंनिफ्राय अखा हाबाय थादोंमोन ना बेनि थाखायनो मर्निं स्टार्ट खालामनाय जायाखै आरोना लोगोफोर ओमफ्राय ओंखाम जाखांबाय आङो आरामनो दखानावनो न'आव थांनाङासै दिनै बोरायानो गावनो ओंख्रि दंखायोमोन ओंखाम संनानै लानानैहाय गावसोर जानानै नानजों गावनो जानानैहाय आंनो लाना फैदों आरोना ओमफ्राय आं दखानावनो जाबाय जाखांनानै दायो आङो ब्लगथ' आपल'ड होआखैमोन ना ब्लग एडिट खालामबाय थाबाय एडिट खालामबाय अखाबो हाबाय थादोंना बेनि थाखायनो ओमफ्राय हारसिं कास्टमार थांलाय फैलाय बेनि थाखायनो आं ब्लगखौ बानायनोसै दा बानायनोसै साननानैहाय बानायालासे ब्लगखौ जल्दि एडिट खालामनानै थाबनो आं आपल'ड होनो हागौबाय आरोना लोगोफोर बेनिखायनो र' बोथोरा माबायदि नोंसोरनो अखा हादोंमोन नै दहाय दायो बर्थमान अखाया गैथ'आ आरोना लोगोफोरनो जि गोथाव गय जाबाय आं जानो लुगैनानै बिराद एसे माने गोबाव जाबायमोन आरोना आङो गय जायैया ओमफ्राय दिनै जानो लुगैनानै बोरायनाव सोंनानै जाबाय आरो नङाबा जानो होआ रायो ओमफ्राय नैबे खाथिनि दखाना दिनै खुलिफैयाखै नैबे खुला मर्निंनिफ्रायनो दिनै अखायानो अखा मर्निंनिफ्राय नङा मैयानिफ्रायनो बेलासिनिफ्रायनो आं भिडिअखौ ब्लग बानायासैना आङो जखननिफ्राय दोनबाय बेनिफ्राय अखायानो अखा आरोना आं मोनायाव आरो मार्केट थांबावदों ओमफ्राय भिडिअ बानायनाय जायासै मानो होनब्ला जि मोजां मार्केटाव थांनो होननानै मनायाव साथा मथा सोनानै दोनखाजोब्बाय आरोना आङो माने इउनिभार फैबानो डाइरेक्ट थांगोन बिदि होननानैहाय दैदेननानै हासुनो ओंखारदों होननानैहाय माने साथाखौहाय लानानै थांबाय हासुहैबाय बेनिफ्राय साथाखौ थख्रबनानै बाहेरायाव दोनबाय आङो मनायाव सोफिनासै बावनानै दानाबा ओरैनो मनाखौल' लानानै इउनिभार फैनानै खारलांना थांबाय आरोना बोरायाबो बाहेरायाव थाङोमोन ओमफ्राय बे खाथिनि दखाननि फंबाय जायोना बेखौहाय होननानै आगै नायथ' दे दखानखौ दसे नों दा फैगासिनो दङ आं बाजार थांनो होननानै गालांनानै थांबाय आङो ओमफ्राय बोरायाबो फैबाय आरोना साबा बै सिगांनियावसो थांनांगौमोन बिसोरो थाङा जायगा गैया होननानै थाङाखै ओमफ्राय जि रागा जोंबाय बोरायाबो आंनि बोराया रिथिया बिदि लाखिनाङालै मानसिखौ होननानैहाय बे गारिया बैयाव मोनलांजोबगोन भर्ति जालांजोबगोन बेना मिथिबायना फैलाय बै निल कालारनि गाननाया बे लाखिदो थाङोरै बै निल कालारनि गाननाया बे मानसिफोर थाङासैबा सफारि औ हा मबाइल' खालि मबाइल' नामा मबाइलखौ बारा नायनो नाङा मेगन गाज्रि जायो जिदि मोनहाबा नाया मबाइल सानसे खोन्था होयो नामा खोन्था होयो जेबो जाया ओरैनो सफारि गोजा ना सपनखौ आंहा जि खरस जादों माबा गोखै जिनिससो लुगैबाय आं गोखै माबा दङ बेनो बैग्रिजों थिंख्लांजों लागायनाय बारा गोखै एसे होनबाबो नोङो थिंख्लां नालाय औ सादों ने मोनगोन नामा दा जायाखै टेनसन टेनसनजों उदै सायो सोरनाबा साखो खर' टेनसनखौ बारा लानाङालै माने लाङो बेखौ लाङासो लाङो औ टेनसनजों देहायासो गाज्रि जायो गोथावसो मोनो आंहा जानो खामानि जानांगौआनो जाया नालाय मोनाखै दाबो मोनाखै जायाखै माने आरो आंना थाबथानानै दंलाय बेना जाबाय आंनिया थाबफिनलायबाय एफा खस्थ' फैयै फैयै दाना नोंनासो जायासै दा समबाराव फैफिनदो न'आवसो फैब्रबबाय आं लोगोफोर मोनसे जिनिस लांनो ओमफ्राय गुसुथारना सुइटारसो लानानै फैखानोसै आं आरो मबाइलाबो चार्ज नांनाय एसेल'सै भिडिअ बानायनाय इडिट खालामनाय बेयावनो थांखायो पावार बेंक आरिबो लाना फैखानोसै आं खेबसेनो दहाय बोरायनाव बिहरनोबो रोङाखै गावबो लांनोथ' रोंखाया आं होनाबा मा होनबावनो ना लोगोफोर ओंखाम जानाय थफ्लाखौबो लाना फैखाबाय आं दोनलांखानोसै होननानै नङाबा दाहाय मोनाबासो खेबसेनो फैनाय जासिगोन ना लेर बिराद बुरजा जाबोयो थफ्लाया बाल्थिं बुल्थिं बायदिसिना माबा माबि लाबोनांगौ आं माने दैखौ बाल्थिंखौ माने दैखौ लाङाबाबो हजोंनिफ्राय मोनो ओमफ्राय मालायनिफ्राय लायबाय थानो बायो आं ओमफ्राय खल दं हौरैजाय जिहेथु हासुनो थांग्रा दंना टयलेट खाथिजों दं आरोना होमबाबोहाय बिनिफ्राय एफा गोजान लायलाय लाबोलाय बायो आरोना लोगोफोर दायो न'सिम थांगोन र' दाथ' मिन्थिखायो लामाया नै दै एसे बुरजा हाबावबानो एकदम माने लोमजोबबावोसो नोंसिनि हाया एकदम माबानानै फैजोबो हाब्रु जाजोबलायबाय नै दायो थांफिननोसै आं लोगोफोर
मामा लानांगौ बेखौ लाबाय आंनो सिउल जि नांगौमोन गोजांबाय थायोना बेखौ लाबाय आं सुइटारबो दा जुदि बायसान्स गोजाङो होनब्ला खेबसेनो जानायनि आरोना गासैनि अबस्था ओरै आदायानो दै थाजोबखायो आरोना अबस्था गाज्रि बासना आंबो मार्केट थांनांगौ लोगोफोर दसे थानानै थांनोसै मा हायदा सफैफिनलायबाय दखानाव खावब्लानो मार्केट थांनांगौ आंहा दसे थानानै थांसै आरोना लोगोफोर बेलासिनायाथ' एसेबां बेलासियाखै बोथोर मोजां नुयिनि थाखायनो एकदमबारे थान्दा जाबाय आरोना ओमफ्राय मार्केटाव थांनो विंगार नेगासिनो आङो बायहेरायाव थांदोंमोन बेनि थाखाय विंगाराव मोनसे थांगौबाय बायहेरानिफ्राय एसे नुहुरदोंमोन आं लाखिनाया पेसेन्जारफोर थायोना बेनि थाखायनो फैबाथाय डाइरेक्ट खालामनांगौ जायो आरोना मोनसे नेगासिनो दं आं बे फैबाथाय डाइरेक्ट थांसै आरोना आं मार्केटाव थांनानै मा मा नांगौ लाबोनोसै नङाबा दा अखासो हागोन गेरेन्टि आरोना अखा गैयियावनो थाब थाब थांखानांगौ जायो आरो थांबा 10 थाखा बासायथारोना लोगोफोर विंगारजों थांबा फैसा होनाङा नालाय बेनि थाखायनो 10 थाखा बासायथारो ओमफ्राय नोङो दा बिजनेसाव ओंखारबाय हिसाबै एसेबाबो एकदम माने माबा जानांगौ जायो आरोना लोगोफोर माथो होनबावनो सानानै थांनोसै आरोना आङो विंगार नेदों र' दा फैथ' फैयो बै बोराया माबा आं इउटुब चेनेल नायनानै बर'ना हैगासिनो दं बोथोरानो बोरैबा खोमसि जाबाय नै मोनायाखै होमबाबो खोमसि जाबाय मा नांगौ नोंलाय बाजार मोनफैबाय दायो आङो लोगोफोर आं विंगारजोंसो फैफादों ससे ओमफ्राय हाखु दाखु भिडिअ जेबो बानायबोनो मोनासै आरोना आं एसे मैगं लायग्रोनोसै बिनिफ्रायसो दखाननि माल लायगोन आं गयबो लानांगौ बेफोरखौ बासिखायाबा दाहाय एकदम दिगदार जायो आरोना गुसुआनो बाद्राय ভালো তামুল নাই কাকু ভালো তামুল নাই এটা কি বাংলা বাংলা তামুলটাই দেয় কত হ্যাঁ কত রে মানুষগুলো জিজ্ঞাসা করে থাকে আসতেছে হ্যাঁ আসতেছে হ্যাঁ নিব मैगं लायगोन ना बाजारावहाय ना खि जानो लुगैबाय आङो गैया रा लोगोफोर ना खर'सो लालाबायनानै थुग्लिलाबायनानै जानोसै ना खर'सो लाबोबाय आङो दा माइरंबो गैला हा जाग्रा माइरंआनो एसे लानानै थांनोसै ओमफ्राय मोनखासिगोन नालाय ओमफ्राय आं लागायनानैसो जाखायोना बेनि थाखाय आच्छा बैयाव लायोमोन बिनिया गैया मानसियानो ভালো আছে না ছাপ্পা আছে তো 5 কেজি হ্যাঁ হ্যাঁ ইন্দুর হয় না হয় রে কাকু এখানে হয় না আমার তো সেই ইন্দুর বাপরে র 1 কেজি নিব আর বাঁচবো কি আছে না 70 টাকা কেজি না 70 লোকাল 60 টাকা কেজি নাকি মিঠা কথা কইলেন নাকি আমাকে কাকু মিঠা কথা তুমি আমাকে ঘোরাও যদি শোনা ভাই আমি 60 টাকা কেজি পাইছে তাহলে পয়সা 10 টাকা দিতে নিয়ে যাব मोनागुलायबाय लोगोफोर बैयाव एसे दखाननि माल लाबाय आङो बैयावबो मस्त' बारि जिहेथु गैया हासिब हुसिब आंहा गैथारलामोन लोगोफोर बावलांबाय थानायखायनो लाग्रोजोब्बायमोन आं माइरं साइरंफोरखौ लानानै दखानाव गारबोथ'बाय दा आखाइ खालि फैबाय आङो हलसेल दखानावहाय एसे पेकेटिं जिनिस ओमफ्राय पेकेटिंखौ बांद्राय नाङा आंनो बिस्किटखौबो एफा एफा आरोना बेसेबां हायो बांद्राय फैसाबो गैया नालाय लोगोफोर एफा एफा थिखोनानै लानानै थांनोसै आरो বা চাহ খাইতেছে দে চাহ না রে দাদা খাই না আমি না বিস্কুট আমেরিকান খাও একটা আর লোটি চকোবা একটা দাও কিটকাটও একটা লাগছে কিটকাট এখানে নাই না
কিটকাট একটা লোটে চকোবে একটা আমি দিয়ে দিব অন্য মাল দেখো আচ্ছা ঠিক আছে ওই ওটা না ট্রিপল চকো আজকে এসে মালটা তো এটা লাগে না ওই ওই যে ওইটা এই একটা বাচ্চা খেলে যে স্প্রেটা কই দিব আগে ওইটা দেখো মালটা আজকে কোনটা, আইছে। কোনটা? ওই যে ওইটা আমেরিকান ট্রাভেল লগে এটা হুম কি চকলেট এটা ভালো চকলেট ক্যাডবেরি টাইপের নিয়ে যাও 5 টাকা হুম দাও এক বিশ্বাস নাই খারাপ জিনিস দিম না তো জানি তো তাইলে ও, তো আরো কি লাগছিল একটা ইন্টারেস্টিং জিনিস দিম কি জিনিসটা কি ওই লাগে না এটা না না তা আগে শুনো তারপর লাগে না নিও এই যে এটা পুরোটা আছে না হুম মাত্র 5 টাকা খালি রাখো দোকানের সামনে বাচ্চাগুলো এমনি একটা আরে মাত্র 50-60 টাকা দাম এটার খাই এক পাটা কুরকুরের দামই 70 টাকা লাগে আমি পরে নিয়ে যাবো এখন কোনো ব্যাপার না কোনো ব্যাপার না এই এই যে একটা নিতে কি পারো এই যে টেডি বিয়ার চকো বোবানি ছাড়াটা এই যে অরিজিনালটা আছে নাকি দেখি দেখি মার্কেটে না পাওয়া যায় না এই পান দোকানে না পাওয়া যায় না খালি ডুপ্লিকেটটা পাওয়া যায় সাদার মধ্যে ডুপ্লিকেট অরিজিনাল আছে নাকি হ্যাঁ তো আসে তো দেখি এটা অরিজিনাল না হলে আমি নিব না জিন্দেগিতে খাইনি আমার নলেজ নাই আরে জানে না না আমি আমি খাই দোকানদার হয়েছে কয়েছেন জানে না এখন ওইটা তাও জানে না দেখি এইটা অরিজিনাল না না বুঝছো না বেঙ্গলে পাওয়া যায় কইছে কেউ নিজে জানি না তোমার করতে এরকম আমার নিজেরই নলেজ এটা লাগে না এটা আছে শালা মোবাইল সার্চে না স্মেলটাই পছন্দ হয় না ভাই মালান গিয়া বাবা সয়া স্টিক দে কই সয়া স্টিক কই সয়া স্টিক এই যে 5 টাকার একটা 10 টাকার একটা দে তারপরে হ্যাঁ গ্রিনটা দে গ্রিনটা দে তারপরে খুটকুরি পপকর্ন আছে না তুমি একবার ভিতরে যাও ভিতরে আছে আলানো বাবা গিয়া না লাগে ফের কিছু ডং খাইয়া বলছে খুটকুরি পপকর্ন này nè lẹ bao cái là cái bà ba là nó thải à rồi là gần nhang thì cái này của là bên hà bé là cái gì đâu có khó xa đâu hà bây giờ khá bài biểu nè hay trẻ này mà lại nó sẽ hao lột lào lấy năng vậy chết cả आङो बाजारनिफ्राय दखानावहाय माल दोनबोनानै न'आव डाइरेक्ट फैगोरबाय आङो मैगं थाइगंफोरखौ लाबोगोरबाय फैसा थैनिया बे दखान जोंनि खाथिनि गथ'नावसो लाथ'नांदों आरोना लोगोफोर उपाय गैया माथो खालामनो अनलाइनावबो बेनाव गैजोबाना ओमफ्राय जा दंमोन बेखौ हरबाय थोआसैना बे गथ'निफ्राय अनलाइन लाबाय आरोना आङो ओमफ्राय बिदिनो जायो आरोना बबेबा समाव थोनोनो नागिरा ओमफ्राय ओरैनोबाथ' दा जेनेबा सेल जाखागोन नालाय दा मोनायावहाय आं बोखांनानै होफिननोसै होननानै लाथ'बाय आरोना उपाय गैया आरो लोगोफोर माथो खालामनो दा मालायखौबो नों जरा लायबाय थानो हायाना बेखायनो खेबसेनो लाबोखाबाय आरोना जा दंमोन सेस लांदां गारबोजोबखाबाय आरो दायो आं दखानाव थांफिननोसै बे खोथाखौथ' फैग्रोदोंमोन आङो दा आङो थांनानै मोनसे जिनिस हैनानै फैफिननानै ओंखाम ओंख्रि संफैनो सानदों आं दा मा होनो बोरै दा खेबसेनो थाब बन्द' खालामो ना मायो ना आंखौ फैगोन थोनो नायनोसै आरोना लोगोफोर दायो आं दखान थांफिननोसै र' দেখ দাদা সবগুলো ইন্দুর খাওয়াই যে দেখ তো একটু ফালতু হয় নাকি মানুষগুলো দেখ কিরকম মাল স্যার ইচ্ছা করে দেখা দেওয়া এটা এক্সপায়ার ডেট মনে হয় এটা দেখি রে আগে এক্সপায়ার মনে হয় কয়টা দিয়ে অবধি আছে 24 কত আছে এখানে এই যে এখানে আছে এক্সপায়ারের ভিতরে এই যে না না এটা না এটা কি এমআরপি এটা 12 টাকা লেখা আছে ফিরেই দেখান লাগবে তো এক্সপায়ার ডেট উপায় নেই নেই নাকি ফিরেই না দেখান না লাগবে নাকি ফুল খোলা লাগবে না থাক এখানে না ভিতরে না আমার এই কিবা আছে না এক্সপায়ার ডেট এই যে এখানে লাগানো আছে ভিতরে আছে এই যে রে এই যে এর উপরে আছে এটা এখন খুললে দেখতে পাবি না 17 পাস আছে এক্সপায়ার ডেট কোন দোষ মাস হয়ে গেছে শালা একটু ফালতু হয় নাকি কিরকম এক্সপায়ার ডেট মাল দিছে আমাকে नै लोगोफोर आं दासो मार्केटनिफ्राय जे आं नै माबा लानानै फैदों जे माल लानानै फैदों बिस्कुट ओमफ्राय पेकेटिं जिनिस लानानै फैदों जे दासो जे दखाननिफ्राय आं लानानै फैदों भिडिअ खालामदोंमोन नायदो नै बाङालियाना बिबाय आङो ओमफ्राय माने आं गोजौआव माल बोख्लायबाय थानायावहाय होनबाय गाहायाव दङ आं हानना होनसै होननानै हानना हरबाय आरो ना ओमफ्राय आं हानना हरनायाव नायासै आरोना हिसाब खालामनाय ओमफ्राय
फन रायलायदोंमोन आं फैसा थैयिनि बेयावहायनो नै बेखौ माबायदि सोनानै हरगोन नायदो नै बाङालियाना नै एन्जर जानाय बिनि सायाव ओमफ्राय एक्सपायार डेट आरोना बियो 5 माससिमल' नै हैयावनो बेयाव लिरनाय दंखायो नै नै 5 मास ओमफ्य 24 नै 17 थारिख 5 मास ओमफ्य 24 लिरनाय दंखायो 2024 एक्सपायार डेट माल हरबावबाय आंनो नालाय मा होननांगौ बिदिखौहाय होननांगौ लोगोफोर नायलाय बेबायदि मानसिखौ मा होननांगौ आरोना जेनेबा मिन्थिखायो आरोना सिनायखायो लायबाय थाखायो थांबाय थाखायो आरो लकेलनि मानसि ओमफ्राय जेनेबा बिदि मानसिखौ थगायनानै हरनो नाङा आरोना जेनेबा जाय मालिक बेथ' हराखै आरोना जाय मावग्राफोर बिसोरबो मिन्थिखायो आरोना गोसो जानानैसो माबायदि माल हरदों नालाय जेनेबा बिदि बेबहार खालामबा सोरबा बिनि दखानाव थांनो गोसो जागोन नामा आं फन हरनानै बुंहरदों आरोना जेनेबा दा बिदिबा आं नोंनि दखानाव लायनो बुङा मेरला हलसेल दखान दं आरोना बाजार गेजेरावबो दङ मानोना जेनेबा बेयाव खेनसे लायबाय नालाय ओमफ्राय जेनेबा लायबाय थाबा लेनदेना एसे मोजां जायो नालाय बिनि थाखायसो आं लायनाय जादों आरो नङाबाथ' आं दस्रा दखानावबो लायनो हायो दस्रा हलसेल दखान दङ दस्राबो दङ दा जेनेबा बासिनानै लाबोनो मोजां जायो दखाना गिदिरसिन नालाय बिनिया ओमफ्राय बैनिया एसे फिसा नालाय माने बासिनो मोजां जायो नालाय बेनि थाखायनो बेयाव थांनाय जायो आरोना सब जिनिसखौ नों गोसो बायदि बासिनानै लाबोनो हायो ओमफ्राय बे बाजार गेजेरना एसे फिसासिन आरोना दखाना मालाबा देखायगोन आं मालाबा थांगोन र' बेयावबो आङो माने माल बुरजा एसे लाबोगोनखाय बेयाव थांगोन आरोना सिगां फार्स्ट जों दखाननि माल लायदोंमोन बेयावबो थाइसे दामनि ग्रिन मटर दंमोन आरोना बेबो डेमेज गोजाजोब आरोना ओमफ्राय माने जोंथ' जालाबायाना बबेबा समबा कास्टमारफ्रा जखन बायनानै लाङो बे समाव होनबाय आरोना बे ग्रिन मटरा डेमेज होननानै ओमफ्राय मोनसे पेकेटआथ' बिदिनो थालाबायोबो थादोंबो जानो हागौ बेबायदि होननानै जोङो दस्रा पेकेटखौ बिसिना नायबाय आरोना बोखा नायबाय सबआनो डेमेज गोजाजोब आरोना ओमफ्राय जों गोबावजोंसो मिन्थिनाय जाबायना बिनि थाखायनो बेखौ रिटार्न हैनाय जायासै आरोना ओमफ्राय जेनेबा गावसोर मबाइला स्पेसानो गैलामोन लोगोफोर दहायो ओमफ्राय जेनेबा गोबावजों हैबा गावसोरो जेनेबा गावसोरजोंसो जादों मादों बिदि सानोना बिनि थाखायनो आरोना बैखौहाय जेनेबा जोंथ' फार्स्टआव मिन्थियासैना बेखौहाय लाबोनायाव बे थाइसे दामनिखौ लाबोनायाव नङाबाथ' जों फार्स्टआवनो मिन्थिनाय मोनबा माने सब जिनिसखौनो बोरैथो जानानै थानो नङा होमबा लोगोफोर सब जिनिसखौनो जानाय नायनो हायाना बिदिनो उनावसो मिन्थिनाय जादों आरोना नङाबाथ' आं ओइदिनखालिनो रिटार्न हैफिनगौमोन बेखौबो ओमफ्राय गाबोनहाय आङो एसे कयेकथा जिनिस लायबावनांगौ दिनै फैसा हैनो आं लाबोनाय जायाखै बुंखादों आं नोंसोरनो मालायनावसो हलद लानांदों होननानै बेखौहाय लांफागोन आरोना आं सिगां दासिमबो दङ दै बेखौ सोर जानांगौ दे सैमायाबो जाया मानसियाथ' जानो हाया सैमाफ्राबो जाबावा बिदिखौहाय गाबोन गावसोरनो हैफिननानै जा नोंसोरनो होनानै होबोफिनगोन आङो मिन्थिखायो बिसोरो आंखौ इउटुब चेनेलबो दं होननानै ओमफ्राय आङो माने डाइरेक्ट आं खुगायावनो बुङोना आं रायनांगौबा डाइरेक्ट खुगायावनो रायखायो नालाय मिन्थिखायो होनबाबो बेबायदि खालामो नायलाय नोङो माबायदि बेखायनो जुदि अबावबाफोर थाङो माबाफोर जुदि माल लायो दखाननिफ्राय सोरबाफोर जुदि दखान होयोब्ला मालखौ नायालासे जिबनावबो दा लाबोखा आरोना लोगोफोर मा आं बे फैसानि माबायावनो आङो बेखौ नायनाय जायाखै दे गाहायाव दङ आं गाहायनिफ्राय बोख्लायना हरगासिनो दं होननानैहाय बेयावनो बेखौहाय लाबोनाय जायाखै आरोना ओमफ्राय मेरला मानसिफोरनो बिदि हरखायोनो आरोना बेना आं खोनाखाबाय मेरला मानसिफोरनिफ्राय ओमफ्राय होनबाबो सिना जानाफोरखौ बिदि खालामनाङा नों दस्राफोरखौ खालामनोनो नांखाया बेबायदि बोरैबा गेरेन्थिया गावसोर नायालासे हरनाय बे आलदा खोथा आरोना मिन्थिखा हसिखा हरनाय एकदम गाज्रिखा बेखौनो नुथारखादों आरोना बे मानो नुवाखै जानो दे एफा बुरजा लाइट दङ दखानावहाय ओमफ्राय नों एन्जर जाखाथारनाय बेखौ नुखाथारगोन नोङो एक्सपायार डेटखौथ' दे मिनिमाम मिन्थियासै दे बयबो नायबाय थायाना थाल लाबाय थाया बिसोरबो अनेकथा जिनिस माल माबायो एन्जर जानायखौथ' नुथारगोन ना माने नुवा जानो दे गोसो जानानै सावगारथारनाय आरोना लोगोफोर माथो होनबावनो मुदानो मोजां नङा आंना दिनै सोरबासो राइड जालांलाबायबाय आंजोंहाय आयो जानाय नङा बाजाराव थांनानैनो माल लाबोनानै फैसानो थोआखै आंहा अइन सपाव मोनगोनथ' अइन सपाव थां औ बेनावनो मोनगोन आं दा खुस्रा होबोदों बेनाव माबानावहाय मा होनो साइदुलनाव आं खुस्रा होबोदों ना खुस्रा होनानै 5 थाखा नट लाना फैदों आं बिशालनावनो स' लोगोफोर दायो मोनाबाय नायनोसै आं दायो ओंखाम ओंख्रि संनो थांगोरलिया दाहाय एसे संनानै जाहैनोसै आरोना थाब थांनोसै नानियाबो दसे लेखा फरायदों ओमफ्राय नै बोरायनि लोगोनि फिसाला ओमफ्राय सानैजों गावस्राबो स्कुलाव लोगोखा बे KG 2 बे KG 1 ना होमबाबो लोगोखा लेखा फरायनानै नायगासिनो दङ बिमामोन गैया नै क'क्राझार थांदों बेखौनो जंखायगासिनो दं आङो बिमाजों गालांजाबाय होननानैहाय स' नायनोसै दा बेसेबां लेट जालाङो आरोना लोगोफोर बोराया एसे माबा साजायगासिनो दङ मा नाममोनलाय नोंना दे खोन्थालाय मा सोथिसाद ओमफ्राय टाइटेलालाय टाइटेला ए गावनि टाइटेलखौ मिन्थियानो सेस साजायगासिनो दं नै मालाय बरनजोबासो ना बे माखासेया थाथोंसै मा दंबावो एसे बैखौ लाबोदों आङो बे मोजाङानो सोङो सोरबा